गोसोनि खोथाखौ बुंनो सानब्लाबो बुंनो हाया आं मानो नाथाय आं नोंखौ दिनै प्रप'ज खालामगोन I love you बुंथारगोन आया नोंखौ आलासि नुदोंमोन नाव दिनै आं गोसोनि खोथाखौ फोरमायथारगोन I love you बुंथारगोन I love you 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 नोंथ' आंखौ गोसोथोदोंसो गथ' बावनायजों थैनायजों जेरै समान एरै थाल मोनैयाबो थैनायजों समान माबालै सुखे दसे सिख्ला लोगो मोनदोंमोन आंजों दासो दंफायोमोन हासुना फैफिनब्ला गैला मानसियानो थु बे जायगायाव खेल खालाम जाया सुखे बारा गोजानाव दा थां आं गियो होद खाथियाव दा फै आं गियो ओंखाबाय बारा खेला दा खालाम लोगो भुतबो जानो हागौ थुदो माबा थु कलेज फरायलायनानै दासिमबो नोंसोर खोमसि फोथायनायाव गब'बोब्ला जोंनि समाज जोंनि हारिया मा जागोन आरो आं रांनि थाखाय गावनि मान सन्मानखौ फानग्रा नङा बियो आंनि बे कलेजनि प्रिन्सिपालनि फिसालानि अर्डार नङाब्ला बे कलेजनिफ्राय आउट जाजोबगोन आउट मानसिफोर बुंनायखौ लानाय आरो खाना फोथायनाय बे मोननैखौ मोजाङै सायख'नानै सोलि नङाब्ला मोगथाङाव खाना जागोन आंनि आफाया आंनि जिउ सोलेर आफानि अनगा आंहाबो रावबो गैयासै नङा आंनि आइया आंखौ जोनोम होबानो थैदों होननानै बुङो रागायानो मालाबा बिफाबाबो बुथारसिगोनसो आं रबालनि सिलाइनि गुलि गलांनायजों आंनि रावजों एखे गुलियाबो फैफिना आंनि खोथायाबो सोलायफिना आंनि लोगोआ नोंखौ नुजेननायावनो मोजां मोनदों आरो जुलि जानोबो सिमां दं नोंजों बिखौ आं गोसोथोबाय बिखौ हाबाबो खालामनो थांखि लाबाय आं मानो बिदि जायो सोरबा सोरखौबा मोजां मोननायाव मानो बिदि जायो सोरबा सोरखौबा गोसो थोनायाव आंबो जाबाय बिदिनो आंबो जाबाय बिदिनो अननानै नों गनायथों बायना नोंखौ जोबोर खुसियाव दोनगोन बियो